मोनसे समाव इउपिपिएलखौ बिसास खालामनानै बिथांमोना इउपिपिएलजों थाफादोंमोन, भट होदोंमोन। किन्तु दिनै जेरैबायदि आसा खालामदोंमोन इउपिपिएलनिफ्राय, प्रमद बर' सरकारनिफ्राय, आदिबासीफ्राबो दिनै फैफिनजोबदों, मुस्लिमफ्राबो दिनै फैफिनजोब्बाय। मथथे गासिबो जाथियानो दिनै बिपिएफखौ मदद होनो होननानै हाजार हाजार इउपिपिएलखौ नागारनानै जोंनाव जगदान जागासिनो दं, बेखौ नुनो मोनगासिनो दं। प्रमद बर'आ 2 मासनि उनावनो इउपिपिएल आरो बिजेपि फाटाफाटि जाखाबाय। जलेश्वरीनि आलाइजाराव बिपिएफ दोलोनि मावथि सोद्रोमाफोरजों सावरायलायनायजों लोगोसे जयनिं हाबाफारि। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कसुगाव जलेश्वरीनि आलाइजार आरो हाब्रुबिलजों लोगोसे गुबुन गुबुन जायगाफोराव दिनै बिपिएफ दोलोआ फैबाय थानाय 1 नं क'क्राझार लकसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै बिपिएफ दोलोनि बिजाथि खाम्फा बरगयारिखौ देरहासार खालामनो थाखाय रायजो राजाफोरजों सावरायलायनायजों लोगोसे जयनिं हाबाफारि खालामदों। दिनैनि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन बारग' बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरिफोराबो बाहागो लाफैदोंमोन। दिनै कसुगाव ब्लकनि आन्डाराव 6टा प्रग्राम दङ। 6टायाव मोनसे बै कसुगाव ब्लक अफिसावनो जानानै थांबाय आरो बे लथामारि गामि। जयनिंजों लोगोसे जोंना मिटिंबो जाफादों। मथथे दिनैनि दिनाव जिखिनि जों नुनो मोनदों, बर'आनो जा, आदिबासियानो जा, बा मुस्लिमानो जा, बेंगलियानो जा, राजबंसियानो जा, जोंनि दलाव हाजार हाजार जयेन जागासिनो दं। मोनसे समाव इउपिपिएलखौ बिसास खालामनानै बिथांमोना इउपिपिएलजों थाफादोंमोन, भट होदोंमोन। किन्तु दिनै जेरैबायदि आसा खालामदोंमोन इउपिपिएलनिफ्राय, प्रमद बर' सरकारनिफ्राय, राजबंसिबाबो दिनै फैफिनजोबदों, आदिबासीफ्राबो दिनै फैफिनजोबदों, मुस्लिमफ्राबो दिनै फैफिनजोब्बाय। मथथे गासिबो जाथियानो दिनै बिपिएफखौ मदद होनो होननानै हाजार हाजार इउपिपिएलखौ नागारनानै जोंनाव जगदान जागासिनो दं, बेखौ नुनो मोनगासिनो दं। दा बेखौ नायनानै जोंनि बिपिएफ हान्जाया देरहानाया खाथां जानानै दं। 100आव 100% बिपिएफ हान्जाया एबाराव खाम्फा बरगयारि बिथाङा क'क्राझार लकसभानिफ्राय देरहागोन आरो दरं अदालगुरियावबो जोंना दुर्गादास बर'आ देरहानाया खाथां जानानै दं। मथथे जोङो बिपिएफ हान्जाया एबाराव माने खोब लाखि होननानै बुंजायो। बे 2024 सना माने जोङो 2 एमपि दैखांहरनो हागोन। खोथाया बेनो। बिटिआरआव जिखिनि सान्थि सुक्तियाव जिखिनि लिरनानै लाबोफादों बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै दिनै आसाम केबिनेटआवबो पास जायाखै, दिल्लीयावबो पास जायाखै। माबोरै इमप्लिमेन्ट जानो? बिटिआर एकर्डनि सायाव मोनसे केबिनेट डिसिसन जानांगौ, अब्लासो दा बे सुक्तिफ्रा, बेनि दफाफ्रा जाफुंगोन। बिटिआर सुक्तिनि सायाव दिनैसिमबो आसाम गभर्नमेन्टआ केबिनेटआव सावरायाखैयानो। बबे दफाखौ इमप्लिमेन्ट जाजानो लुबैदों? बेजों जेबोखौ मिथियैयावसो जाखानाय। गोरोमोनब्ला बिदि नङामोन। बे सुक्तिया मिथियैयावसो जानाय। प्रमद बर'आ मिथिखाया जेबो, बे हिसाबै बे भुल सुक्तिखौ खालामखादों। सान्थिनि प्रमद बर'आ 2 मासनि उनावनो इउपिपिएल आरो बिजेपि फाटाफाटि जाखाबाय। 2 मासनि उनावनो, रिजाल्टनि उनावनो इउपिपिएल आरो बिजेपि फाटाफाटि जाखाबाय। बेहाय रायलायनांगौ जेबो गैया। मथथे बिटिआर दिनैसिमबो आसाम केबिनेटआबो खेबसेबो सावरायाखै, दिल्ली केबिनेटआबो खेबसेबो सावरायाखै। बोरै इमप्लिमेन्टेसननि खोथा बुंबाय थानो हादों? माखौ लानानै इमप्लिमेन्टेसन सावरायाखैयानो। मोनसे जे सान्थि सुक्ति जाबाय, मोनसे बिटिआर सुक्ति जाबाय, बेनि सायाव आसाम केबिनेटआव दिनैसिमबो खेबसेबो सावरायनाय जायाखै। बेनो सरकारखौ सोर सालायदों? सरकारखौ इउपिपिएलआसो सालायदों। जाय मानसिया सरकार सालायदों बेखौसो जों बुंगोन दा। बिजेपियाथ' बेहाय सरकार सालायाखै, लोगोसो लाफादों। आसल सरकार सालायग्राया इउपिपिएल, आसल सरकार सालायदों इउपिपिएलखौ बुङाबा सोरखौ बुंनांगौ?
BJPयालाय लोगोसे लाफादों কি হে বকুল মোক চোক উফন্দা আহিছা যে তোৰ কামটো মানে আজিও নহ'ল ন নহ'লো আৰু নহ'ব যেন লাগিছে ডিছপ'লে তাঁত বাতি কৰি আমনিয়ে লাগি গৈছে কিয় যে অফিচবিলাক ডিছপ'লে লৈ গ'ল নহয় তাতে গৈ একো আও ভাৱে নাপাওঁ ঠিকেই কৈছ এই অকৰ্মণ্য অধ্যক্ষ নেতাৰ হাতত শাসনবাৰ তুলি দিয়াৰ ফল এয়া তই জাননে এটাকৈ 14টা অফিচ এইখন চৰকাৰে ডিছপ'লৈ উভতাই পঠালে ৰাইজে ভোট দিছিল নহয় তাঁত বাতি কৰি থাকক এতিয়া তাকেহে BTCয়ে এই বিভাগকেইটাৰ ওপৰত নিজৰ কৰ্তৃত্ব হেৰুৱালে অকৰ্মণ্য নেতাক আঁতৰ কৰক নাঙলৰ ছবিত ভোট দিয়ক 14টা বিভাগ পুনৰ উভতাই অনা হাগ্ৰামাৰ প্ৰতিশ্ৰুতি BPFৰ মূল মন্ত্ৰ সম উন্নয়ন সম অধিকাৰ